आइसा ताखौ तीन सोंसाइमोन का थैमनि खबर खानाय फैमनि अ थैनायनि ताम खलाय के सागारदि अब खाना मखले आइसा बाहाय के थै क्या अब हरनि 4 समनि खाफ्रो जों माइतो इसे रकमनि न आत का एक साइडनि कोठाफोरा को फैनाय खबलाय थाङा गुबुन लय ताइसराय माने दङ आबो खारि थाङा बरको बायसे गाबल सुनसुनो या थै दंमोन जरा थै दङ जरा साइडता आइसा आ कोठा के कुआग माने के अ वातिं दारतिं दंग मखलाय क्या वातिं दारतिं ना या फांसी गाता ना अ थैनायनि बुंखा काटिल भिडियो बयस बोसोराव खाना उसे तो कखना साइड का जगना अच्छा कामी खे कानी खाजुखुरी गानजन पारा अच्छा कनिन बुंखा बिमान देवरना देखना kita waktu mana mau mongkumada